खुंनो गोनां लकसभा बिसायख'थिखौ लानानै एनडिएनि बिजाथि यख'थ बसुमतारीनि फोसावदिं हाबाफारि। लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिनाव सौफैनायजों एनडिएनि बिजाथि यख'थ बसुमतारीया क'क्राझार लकसभा बियाबनि गुबुन गुबुन गामि ओनसोलफोराव थाद'नाय गैयै बिसायख'थिनि फोसावदिं हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनै क'क्राझारनि तिनियाली बालागाव पार्ट 1आव थानाय लक्ष्मी मन्दिराव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लोगो हमनानै बिसायख'थिनि सोमोन्दै सावरायलायो आरो रायजो राजाफोरखौ भट होनानै देरहासार खालामनो थाखाय खावलायो एनडिएनि बिजाथि यख'थ बसुमतारीया। लोगोसे दिनै क'क्राझार सोहोरनि पातरघाट, शान्तिनगर, सुखानजरा, कमिउनिटि हल, क'क्राझार सोहोरनि वार्ड नं 1 मलय मार्ट बायदिनि गुबुन गुबुन थावनिफोराव जानो गोनां बिसायख'थियारि फोसावदिं हाबाफारियाव यख'थ बसुमतारीया बाहागो लागोन। बिजाथि फोसावखांनायनि उनाव आङो मोनथाम जिल्लानि गुबुन गुबुन ब्लक कमिटि, इउपिपिएलनि, बिजेपिनि मण्डल कमिटि आरो एजिपिनि आन्चलिक कमिटि बेयाव थांनानै जोंनि दोलोनि मावथिफारियाफोर, बिबानगिरिफोर आरो जोंनि मोजांखौ हास्थायग्रा रायजो राजा आरो सानसुमैफोरखौ लानानै मेल मिटिं खालामनाय जादों। बे मेल मिटिं खालामनायाव रायजोफोरनि गावनो गाव गोसो जानानै लैहोर लैहोर बाहागो लानाय आरो सरकारनि फारसे बिथांमोननि जिखिनि फोथायनाय बेखौ दिन्थिनायखौ नुनो मोनदों। जोङो बिनिफ्राय आन्दाज खालामनो हायो जे फैगौ बिसायख'थिया बिनि बारहावाया निस्सय एनडिएनि बिथिंजों बारगोन, बेखौ जोङो आन्दाज खालामनो हायो। आं बेखौनो बुंबाय जे दिनैहाय लेंनाखै रायजो राजाफोरखौ, गावनो गोसो जानानै लैहोर लैहोर ओंखारबोदों। मानोना प्रमद बर' बिथांनि सरकारनि सायाव रायजो राजाफोरनि मोनसे फोथायनाय निस्सय दङ। मानोना बिथाङा दिनैहाय 32टा गुबुन गुबुन माखासे आसनिफोर दिनैहाय लादों, जायखौनाखि सिगांनि सरकारा काउन्सिलाव लानो हायाखैमोन। आरो दिनै आसामावबो आसाम सरकार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकारा दिनैहाय नोङो लाखपति बायदुनिफ्राय लानानै अरुनदय आसनिनिफ्राय लानानै जि आसनिफ्रा नोङो एखेबारे गोरिबनिख्रुइ गोरिबसिन सुबुंफोरनि न'खराव सौहैदों आरो बेयाव खुनु थाखो सायख'वाजासे दिनैहाय लाखपति बायदुनि गेजेरजों जोंनि आइजोफोरा गावखौनो गोहो गोनां खालामनो थाखाय जे सुबिदाफोर मोनदों, बे आसनिफोरनि गेजेरजों दिनैहाय निस्सय गोजोननाय मोनदों। आरो बे गोजोननायखौ फोरमायनो थाखायनो दिनैहाय जोंनि मेल मिटिंफ्राव लैहोर लैहोर रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ आं नुनो मोनदों। देहानि गोहोखौ होनखो ना बले भटनि गोहोखौ होनखो आं बुजियाखै, खिन्थु दिनै क'क्राझार लकसभा समस्तियाव जुदि गोहो गोरानि बाथ्रा बुङोबा आं दहायनो बुंदोंमोन जे ब्रह्मा बिष्णु महेश्वर, जायखौ गोदो गोदाय बर'फ्रा बुंदोंमोन रांरासि मैथा हाजि बारि गंथाम। बे दिनैहाय बिजेपि, एजिपि आरो इउपिपिएलनि जिखिनि जोंहा सरकार दङ बा एनडिएनि जायफोर जोंहा दोलो दङ, बे दोलोआसो दिनै बयनिख्रुइबो गोहो गोरासिन। मानोना थांनाय समाव नैबे ओनसोलाव दाङाबाजि जादोंमोन, हारिजों हारि फोथायलायनो हायै, मोनसे सम्पतिनि रैखाथि गैयामोन, जिउनि रैखाथि गैयामोन, गावजों गाव फोथायलायनो हायामोन। बे थासारि समाव बिथांमोननि सरकारा, बिथाङाबो जेराव डेपुटि चिफ हिसाबै दंमोन, दा बेनिखायनो बिथांनियाबो बे समाव नैबे ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनायनि थाखाय माबा मोनसे बाथ्रा बुंदों, माबा मोनसे हाबाफारि लादों, बेखौ जों नुनो मोनाखै। बे बाथ्राखौ हयथ' रायजो राजाफोरा निस्सय नोजोराव होदों। बेनिखायनो दिनैहाय जाय सरकारनि आमोलाव गोजोना फैबाय, जाय सरकारनि आमोलाव खौसेथिया फैबाय, जाय सरकारनि आमोलाव दिनै फोथायलायनाय फैबाय, जाय सरकारनि आमोलाव दिनैहाय बिदा फंबाय सानज्लायनाय फैबाय, जाय सरकारनि आमोलाव दिनैहाय जोंनि जिउनि रैखाथि, सम्पतिनि रैखाथि मोनबाय, बे सरकारनि जों निस्सय रायजो राजाफ्रा थागोन। आरो बेनिखायनो सक्तिशालि होननानै बुङोबा दिनैहाय एनडिए हिसाबै आं जायखौ बुंदों रांरासि मैथा हाजि बारि गंथाम, ब्रह्मा बिष्णु महेश्वर, बे मोनथाम दोलोआवसो दं, एनडिएआसो दङ। आरो बेखायनो फैबाय थानाय 7 मेनि जिखिनि बिसायख'थि, बे बिसायख'थिनि बारा एनडिएजोंसो बारगोन। सिमाव जों जेखौ नुदों बेयाव 70%, थारमाने 70% भट शेयार जों निस्सय मोनगोन आरो बेबायदिनो जों देरहालांगोन।